थ' hello guys, good morning and welcome back again. आंनि मोनसे गोदान भिडिअ गासैखौबो बरनाय जाफिनलायबाय। नोंथांमोनाथ' गुड निउसखौ खोनासंनो होनबाय थादोंमोन ना, आङो कमेन्ट हरबाय थादोंमोन। दिनै थारैनो बे गुड निउसआ फैमारबाय आरोना, नोंथांमोननि सिगाङाव आं फोरमायना होनो होननानै बेनि थाखायनो फैदों आरोना। ओमफ्राय आङो दा न'आव गैयाना, बेलेग जायगायावसो दङ। आं दा अरुणाचलावसो दङ। दा माने बेबिखौ बामनो गोसो जाबाबो बामनो मोनाखै आरोना। न'आव माला थांनो मोनगोन बेखौ सानगासिनो। माने आं जेब्ला न'आव थांगोन बामगोन। माने आङो जियानो जाया, भगबाननि इसोरनि अननायाव मोजाङैनो मोजां जालांबाय गासिबो, एसेबो दुखु खस्थ' जादिया। अनसायबाय आरोना एसे इसोरा, मानो होनबाथाय जेबो पाप मावखायाखैमोन ना आङो, बेनि थाखायनो आरो। खिन्थु न'आव माला थांनो मोनगोन सानगासिनो आं। बेबिखौ माला नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो हागोन, माला आङो बामनो मोनगोन, नोंथांमोनाबोथ' नायनो होननानै बिराद लुगैगासिनोमोन ना। ओमफ्राय मोनसिगोन र', बारा गोबाव गैला, नोंथांमोना नुसिगोन। ओमफ्राय आरो नामखौबो सानथामनि गेजेरावनो दोननांगोन। आं दा गोजान जायगायावसो दोनदों, नामखौबो दोनहरनांगौ। मा नाम दोननो आं सानगासिनो माने। ओमफ्राय नायनोसै मा जायो। आरो नोंथांमोननि सिगाङाव आं बेबिखौ बिराद देखायनो गोसो जादों आरोना। ओमफ्राय न'आव थांग्रोना लानोसै, न'आव थांग्रोनायनि उनाव मा जायो बेफोरखौ उननि खोथासै। ओमफ्राय दा आं अरुणाचलनिफ्राय माला थाङो, बिराद खुसि आरोना। आङो एक्सप्लेन खालामनो हायाखै माने, नोंथांमोननि सिगाङाव माबोरै एक्सप्लेन खालामनो सानगासिनो आरोना। गोसो जादों बिराद एक्सप्लेन खालामनो नोंथांमोननि सिगाङाव, माबोरै बुंनो आं दा गोसोनि खोथाखौ माने फोरमायनो गोसो जादों आरोना नोंथांमोननि सिगाङाव। बेफोरबायदि खुसि आं, बेफोरबायदि खुसि होननानै। आरो फार्स्ट टाइम फादार जानायाथ' जोबोद खुसिनि खोथा नालाय ना। आरो बिथिं लोखिसो फैदो जानि न'आव, जाफैयाखै, आं बेखौ खोन्थाना होग्रोबाय सिगाङावनो। लोखि फैदो आरोना। ओमफ्राय लोखि महरै फैबाय आं। एबारनिफ्राय आंबो बिफा जाबाय, एक्साइटेड जोबोद। ओमफ्राय एबारनिफ्रायथ' नायनाय गासै आंनि खामानि जाहैजोबसिगोन नालाय, नायनाय हनाय गासिबो। बिफा जाबाय जेब्ला खस्थ'फोरखौ मावनानै एसे जाहोनांसिगोन फिसाजोखौ। बिराद नायनो लुगैदों, माने आङो गोसोआव थुक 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 मोनगासिनो। लोगोफोरा पार्टि बिगासिनो, न'आव थांनायनि उनाव पार्टिखौ हैनोसै थांनानै। पार्टिखौथ' होखानांगोन ना, बे फार्स्ट टाइम नालाय। आरो बिथिं लोखि फैबावदोसो। जियानो जा, नोंथांमोननि सिगाङाव आङो थाबैनो दिन्थिनो नाजानोसै। न'आव माला थांनाय जायो बेयो साननैसोनि गेजेरावनो थांगोन आं, 2 सप्तानि गेजेरावनो। ओमफ्राय नोंथांमोननि सिगाङाव देखायनोसै निउ बेबिखौ। स' लोगोफोर, बाय बाय।